बेखेवनानै खावलायनाय जाबाय। जोंनि दिनैनि हान्जा सुरनायानो जाहैदों जोङो गहपुर आनसलिक सानजा दख'रा आइजो अनसाय आफाद आरो सानजा दख'रा एबसुआ मोनसे हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियानो जाहैदों 3-4 मेआव दाखालि बावैसो मणिपुराव मोनसे दाङाबाजि जादों। बे दाङाबाजियाव जोङो 2 मेआ दाख्लैसो 19 तारिख जुलाइआव मोनसे भिडिअ भाइराल जानाय नुदों। बे भिडिअ भाइरालाव जाहैदों जोंनि आइजो माहारिनि सायाव इनाय अयथासार बानायदों। बे इनाय अयथासारनि थाखाय जोङो दिनै बे हान्जा सुरनायखौ लानाय जादों। जोङो बे हान्जा सुरनायाव जोङो सासे बिमा माहारिखौ सासे बिमानिफ्राय जोनोम जानाय सासे माखासे सुबुंफोरा दिनै जुनाद आखुनि बाहायनानै बेखौ इनाय अयथासार उलंघन बानायनानै बिसोरखौ बेरायहोनाय जादों आरो बिसोरखौ इनाय अयथासार खालामनाय जादों। जों बिनिखायनो दिनै बे इनाय अयथासारनि सायाव जोङो बुहुमनाङैनो जोंनि आइजो माहारिया मोनसे सोमखिखांनाय फैदों आरो जों गिखांनाय फैदों। बे गिखांनायखौ नुनानै जोङो दिनैनि बे हान्जा सुरनायखौ लानाय जादों। मानो होनोब्ला जोङो आइजो माहारि जानानै जोंहा थांना थानायाव मोनसे सेफटि गैयै बायदि जोङो रैखाथि गैयै बायदि जानानै फैदों। बिनि थाखायनो जोङो दिनैनि बे हान्जा सुरनायखौ लानाय जादों। आइजो जानानै गोबां आइजोफोरखौ नुगासिनो दं, गुबुनाव थाहैनानै जोबोद भाइरेल जानायखौ नुबाय दं। बेनि सायाव दा मा बुंनो सानो? गोबां जोंनि समाजनिल' नङा, गुबुन समाजनि गुबुन माहारिफोरनि आइजोफोरखौ जोङो गुबुन जायगायाव थानानै जोंनि माखासे आइजोनि इज्जत मानफोरखौ बासायालासेनो बिसोरो माखासे आइजोफ्रा देहायारि सोमोन्दो खालामनानै रां खामायनाय जोङो नुनो मोनो। जोङो बेफोरखौबो जोङो दिनै आइजो माहारि जानानै जोङो बेफोरखौ मोनसे माने गाज्रि गोसोआव दुखु मोननाय मोनदों। मानोबा जोङो बिमा माहारि जानानै गावनि इज्जतखौ फाननानै जोङो गुबुनजों थानानै इज्जत फाननानै रां खामायनानै थानायखौ जोङो मोजां मोना आरो साबजानाय मोना। जोङो दिनै मैया दाख्लै बावैसो नुबावदों, बेबायदिनो गुवाहाटियाव हटेलफ्राव थानानै माखासे रां खामायनाय आइजो नुदों। जोङो बेफोरखौबो उन्दै उन्दै गथ'साफोरखौ बेफोरबायदि नुनायाव जों जोबोद दुखु मोनदों। सासे बिमा माहारि जानानै जोङो बेफोरखौ बाजानाय मोनो आरो जोंनि बर' आइजोफ्रा बेफोरबायदि जानायाव जोङो गोबां दुखु मोननाय फैदों। जोङो बेफोरखौ जानाङा होननानै जोङो सानदों आरो जोङो बेफोरबायदि जानायखौ मोनसे गोख्रों राहा लानानै जोंनि बेफोरबायदि खामानिखौ जोङो दोनथ'होनो थाखाय नाजानाय जागोन। दानि जुगाव बिमा बिफायाबो माखासे केयारलेस जादों। बेनि सायाव मा फोरमायहरनो सानो बिमा बिफाखौ? जोङो नुनो मोनदों बिमा बिफायाबो माखासे केयारलेस होननानै बुंनाया असैथो नङा, नंथारगौ। मानो होनोब्ला जोङो फिसाफोरखौ गुबुनाव जोङो मोजां पारसेन्ट लानानै पास जानाय नुदों। पारसेन्ट लानानै पास जानाय लोगो लोगो जोंनि बिमा बिफाया मोनसे रंजाखांनाय फैयो। रंजाखांनायजों लोगो लोगो गुबुन गोजौ फरायसालि जौसिन फरायसालियाव फरायनो थाखाय बिसोरखौ गुबुनाव दोनहरो। गुबुनाव दोननानै बिसोरो गावसिनि फिसाफोरखौ माबोरै थादों, मा डिजाइनै थादों, मा खामायदों, मा मावदों बेखौ उदिस लायालासिनो दिनै फिसाफोरखौ दोनहरनानै बिसोरो मोजाङाव थादोंना गाज्रियाव थादों बेखौ उदिस लाया आरो बे उदिस लाया बिमा बिफानि थाखायनो जादों। आरो जोङो साफ्रोमबो बिमा बिफाया बेखौ उदिस लानांगौ, फिसाया मा रोखोमै थाहैदों, मा रोखोमै थायाखै, बबेनिफ्राय मा खामायदों, मा खामायाखै, जों बेखौबो उदिस लानाया जोंनि साफ्रोमबो बिमा बिफानिनो दायथ'। मानो होनबा जोङो फिसाखौ ओरैनो जानला मोनला दोनहरलाबायनानै फरायदों ना फरायाखै, रोंदों ना रोङाखै, जों बेखौ उदिस लानाया जों साफ्रोमबो बिमा बिफानि दायथ'। दिनैनि बे हान्जा सुरनायखौ बबेनिफ्राय बबेसिम लानाय जादों? जोंनि दिनैनि हान्जा सुरनाया जोङो माबानिफ्राय जोंनि दैमालु गेलेग्रा फोथारनि जोहोलाव गेलेग्रा फोथारनिफ्राय जोङो नैबे लामासिम जोङो हान्जा सुरनाय लादों। जोङो बे हान्जा सुरनायखौ बेसेसिम लानानै जोङो दिनै जोंनि हान्जा सुरनायखौ दोनथ'नाय जासिगोन। आज मणिपुर में चल रही वो हिंसक घटना के चलते हम आज ईस्ट गोहपुर आंचलिक एबसू और ईस्ट गोहपुर आंचलिक आबक दोनों मिलकर विश्वनाथ डिस्ट्रिक्ट बोरो छात्र संस्था की सपोर्ट से एक कैंडल लाइटिंग हमने आज ऑर्गेनाइज की है। आज इस शाम में हम अपनी ओर से ये कहना चाहते हैं कि जो हिंसा, जो घटना इस वक्त मणिपुर में घट रही है वो देश की, भारत की 21वीं सदी की जो प्रगति और गति की एक चपट कुर्ता है, इसमें काला दाग है। जो कहना पड़ेगा कि जो
मोदी जी का जो एक्शन है बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, उसकी जो आदर्श है उस आदर्श को भी कुछ दिनों में जो मणिपुर में हो गई इन सब घटनाएँ चैलेंज करते हैं और इससे हम कहीं शर्मिंदा है। हम ये कहना चाहते हैं कि पिछले मई से मणिपुर में घटना चल रहा है, आज तक रुकने का कोई नामो निशान नहीं है। बीच में सुनने को आया था कि होम मिनिस्टर अमित शाह जी आए हैं, उन लोगों से बात किए थे, लेकिन इस बातचीत के दौरान कोई मतलब उस घटना की खत्म होने का कोई नामो निशान अभी तक नहीं है, कोई समाधान नहीं निकल कर आ रहे हैं। तो हम भारत सरकार से और मणिपुर में जो सरकार अभी बैठी है बीजेपी की तरफ से हम सबको रिक्वेस्ट करते हैं कि जो मणिपुर में चल रहा है, जो घटना चल रहा है, जो हिंसक घटना चल रहा है, इस घटना को जितनी जल्दी हो सके समाप्त करें, वरना क्योंकि वो आगे हमें देखने को मिल रहा है कि मणिपुर से धीरे धीरे वो घटना अभी मिजोरम की तरफ बढ़ रहा है। कहीं ऐसा ना हो कि वो पूरी नॉर्थ ईस्ट में बढ़ जाए, वो हमारे लिए बहुत शर्मनाक बात होगी। तो आज के समय में भी जहाँ पर पूरी दुनिया अभी आसमान छू रहे है, पूरी दुनिया अभी गति और प्रगति की तरफ बढ़ रहे हैं, इसी समय में हम आपस में लड़ रहे, भाई भाई की तरफ लड़ रहे। तो मणिपुर में चल रहा है अभी हमें दो भाई हमारी माइती और कुकी, हम सबसे भी आगे करते हैं कि चाहे कानून चाहे आपको रोक नहीं पा रहा है, आपकी जो बातें नहीं सुन पा रहा है, मतलब समझ नहीं पा रहा है, फिर भी हम आप सबसे भी रिक्वेस्ट करते हैं कि इंसानियत की कदर करें, इंसानियत को बरकरार रखें, क्योंकि जब इंसानियत मरने लगता है तो ऐसे घटनाएं अभी घटने लगता है। अभी जो कुछ दिन पहले घटा था औरतें के ऊपर जो दुखद घटनाएं जो रास्ते में मतलब औरत की हत्या होता थी, वो सब मतलब बहुत शर्मनाक है। हम इस प्रति बहुत दुखी हैं, हम दुख प्रकट करते हैं। तो हम रिक्वेस्ट करते हैं सबसे, सरकार से भी, प्रशासन से भी, कानून व्यवस्था जल्द से जल्द वहाँ पर लागू हो रही। हम इसलिए सरकार से रिक्वेस्ट करते हैं और जो मणिपुर के भाई बहनों हैं हम सबसे भी ये रिक्वेस्ट करते हैं कि इंसानियत को बरकरार रखें और इस इंसानियत के प्रति ध्यान रखते हुए ये जो घटना अभी चल रहा है, जो घटनाक्रम अभी चल रहा है, उसको जल्द से जल्द रोकने में सभी सहायता करें। हमारे मेथी भाई भी उसमें योगदान दें और जो कुकी भाई लोग हैं वो भी योगदान दें। सब मिल के हमें आपस में मिल के बातचीत के जरिए जो भी घटनाक्रम चल रहा है सबको ख़त्म करने की, एक जल्द से जल्द ख़त्म करने की एक परिस्थिति में आए, हम ये सबसे आगे करते हैं।